दिनै 24 जानुवारि 2026 इं खालार खालि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव मोनसे खौरां मेल जोङो फोसावनो थाखाय थियारि जादों। दा बेनि बे हाबाफारियावनो आंजों दङ जोंनि तामुलपुर जिल्ला जुनियर टेलेन्ट सार्च एबा आनजादसा सायख' आनजाद, बे आनजादनिनो कन्ट्रलार बिथां दैमालु कुमार बर' आरो जोंनि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि, लोगोसे क'र्डिनेटर बिथां गबाराम बर'। दिनै जोङो मोनसे गोजोनथाव रादाब होननानै बुंनांगोन जे तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थामथि खेबनि थाखाय जुनियर टेलेन्ट सार्च थांनाय डिसेम्बर दाननि 2025 मायथाइनि डिसेम्बर दाननि 14 खालाराव जुनियर टेलेन्ट सार्च एग्जाम बा बे आनजादसा रोंगौथि सायख' आनजादखौ जोङो खुंनाय जादोंमोन। दा बिनि फिथाइखौ दिनै जोङो फोसावनो थाखाय रेडि जादों। दा जोङो बयबो मिथिगौ जे सासे सुबुं, गंसे न'खर, बिनि जिउ राहा बा बिनि न'खरनि बिथाया जुदि गोख्रों जानांगौब्ला जोंनो गुन गोनां सोलोंथाइ नांगोन आरो बे गुन गोनां सोलोंथाइनि गेजेरजोंनो सासे सुबुं बा गंसे न'खर, गंसे गामि, गंसे ओनसोल, समाज बा मोनसे हारिया गोख्रों जानो हायो। आरो बे गुन गोनां सोलोंथाइनि गेजेरजों बेखिनि सुबुं सम्पद मोननो हायो, बेखौ जोङो मिथियो। आरो बे लेखायैनो दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे लेखायै दिनै बिनि फिथाइखौ जोङो फोसावनो थाखाय लादों। दा जोंनि थांनाय 14 डिसेम्बर 2025आव जानानै थांनाय थाखो 6, 7 आरो 8, बे मोनथाम थाखोनि थाखाय जोङो बे जुनियर टेलेन्ट सार्च एग्जामखौ खुंनाय जादोंमोन। बेवहाय गासै 1826 फरायसाया बे आनजादखौ एप्लाइ खालामदोंमोन। दा बिनिनो गेजेराव जोङो बे आनजादाव जोंनि फरायसाफोरनि गेजेराव 1666 फरायसाफ्रा बे आनजादाव जिरायदोंमोन। दा बेनिनो फिथाइखौ जोङो दिनै फोसावनो होननानै नैबे खौरां मेलखौ लेंनाय जादों। जोङो दिनै थाखो 6निफ्राय लानानै थाखो 8सिम जि जुनियर टेलेन्ट सार्च, बेनिनो जे फिथाइ, बेखौ फोसावनो थाखाय सिगांदों। दा बेवहाय गिबियाव थाखो 6नि जि टप 3 जोङो सायख'नाय जायो। गासै जेसेबांखिनि फरायसाफ्रा बे आनजादाव जिरायदों, बयनिबो जे रिजाल्ट शिट बेखौ मोनगोन। नाथाय नैबे खौरां मेलनि गेजेरजों जोङो दिनैहाय मोनथाम थाखोनि जायफोर फरायसाफोरखौ जोङो टप 3 सायख'नाय जायो, बे टप 3खौ जोङो दिनै बेवहाय फोसावनो नागिरदों। थाखो 6निफ्राय मोननो हादों सायारानि ब्रह्म, औगुरि बड' एमइ स्कुल, गरेस्वर दख'रा एबसुनि बेन्दोंनिफ्राय। बिथाङा गासै 74.66% लानानै बे आनजादाव माने फार्स्ट टपआव उथ्रिनो हादों। बिनि उनाव नैथियाव बरनालि बसुमतारी, औगुरि बड' एमइ स्कुल, बिथाङाबो गरेस्वर दख'रा एबसुनि बेन्दोंआवनो गोग्लैनाय सासे फरायसा। बिथाङा 64.66% लानानै नैथि थाखोआव उथ्रिनो हादों। टप 3आव उथ्रिनो हादों तरालि बर', इउएन एकाडेमि पद्मानन्द, तामुलपुर दख'रा एबसुनि सिङाव थानाय बे फरायसालिनिफ्राय। गासै नम्बर मोनदों 91, जौखोन्दोआ जाहैबाय 60.66। बे जाबाय थाखो 6नि। बिनि उनाव थाखो 7आव उथ्रिनो हादों फार्स्ट टपआव कंकना बर', इउएन एकाडेमि थाइगिरखारि, नर्थ रंगिया दख'रा एबसुनि सिङाव गोग्लैनाय बे फरायसालिया। बिथाङा गासै 101 नम्बर मोननो हादों। बिथांनि जौखोन्दोआ जाहैबाय 67.33। बिनि उनाव सेकेन्ड टपआव मोननो हादों कृति रानी बर', इउएन एकाडेमि गासबारि, गरेस्वर दख'रानिफ्राय। गासै नम्बर मोनदों 99 आरो बिथांनि जौखोन्दोआ जाहैबाय 66। टप 3आव मोननो हादों मिजिंसा बर', फुंबिलि सोलोंसालि, दारकुसि दख'रा एबसुनि सिङाव थानाय। बे फरायसालिनिफ्राय गासै नम्बर मोन्दों 98, जौखोन्दोआ जाहैबाय 65.33। बिनि उनाव थाखो 8निफ्राय फार्स्ट टपाव मोननो हादों जिरन बसुमतारी, देउलकुसि बाथौ फरायसालिनिफ्राय, नर्थ रंगिया दख'रा एबसुनि सिङाव थानाय बे फरायसालिनिफ्राय मोननो हादों। गासै नम्बर मोन्दों 112, जौखोन्दोआ जाहैबाय 74.66। बिनि उनाव सेकेन्ड टपाव मोननो हादों भजिता सरगियारि, फुंबिलि सोलोंसालि, दारकुसि दख'रा एबसुनि सिङाव थानाय बे फरायसालिनिफ्राय गासै नम्बर 104, जौखोन्दोआ जाहैबाय 69.33। थाखो 8नि टप 3आव मोननो हादों दिजिता बर', इउएन एकाडेमि, कुमारिकाटानिफ्राय, कुमारिकाटा दख'रा एबसुनि बेन्दोंआव थानाय, गासै नम्बर मोन्दों 102, जौखोन्दोआ जाहैबाय 68। दा बिथांमोना गासैबो टप फार्स्ट, सेकेन्ड, थार्ड थाखो 8, 7 आरो 6 बे मोनथाम थाखोनि थाखाय दा बिथांमोनखौ जोङो गिबि गिबियाव जोंनि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो exam board, Junior Talent Search Exam बर्डनिफ्राय बिथांमोननो गाहाम हामलायनाय जासिदों। दा नैबे आनजादनि जि फिथाइखौ दिनै फोसावखांनायनि उनाव बिथांमोननो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बान्था बावनाय जागोन आरो बे बान्थाखौ फैगौ तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थामथि डेलिगेट सेसन, थान्दै जखन्थाइ, बिनि गेवलां मेल, बिनि सिगां सिगां जोंहा स्टुडेन्ट कनक्लेभ आरो फरायसाफोरखौ लानानै मटिभेसन मोनसे प्रग्राम जायो। बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनखौ मान बावनाय जागोन। साइटेसनजों लोगोसे रां बान्था बेवहाय दङ आरो गोबां बेबायदिनो बान्था बेवहाय होनाय जागोन। दा बेनिखायनो बै दिनखालि जायफोर बिथांमोना बान्था मोननो हाबाय, बिथांमोनखौ जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बरायनानै दोनबाय। बेजों लोगोसे बिथांमोननि बिमा बिफा, दिथागिरि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफायो। आरो बेजों लोगोसे जायफोरा टप फार्स्टनिफ्राय थार्डसिम बेवहाय मोननो हायाखै, बिथांमोनाबो बिथांमोननि जि आनजादाव जिरायनायनि जि फिथाइ आरो गासै मार्कसिट, बेखौ बिथांमोना मोननो हागोन। बेजों लोगोसे बिथांमोनखौबो आङो खावलायगोन, फैगौ थान्दै जखुंथायनि गेजेरजों बिथांमोननो बान्था होनाय हाबाफारि आरो फरायसाफोरनि जि कनक्लेभ, बे हाबाफारियाव बिथांमोनाबो जाहाथे बाहागो लायो। मानोना जों बयबो मिथिगौ, मानसि सासेया जिउआव थांना थानो थाखाय मोनसे एनकारेज बा जोंनो मोनसे थुलुंगाखां बेबायदि नांगौ। आरो बे थुलुंगाखांनाय जि बाथ्राफोर, बेखौ जोङो जोंनि मेल बा बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो जोंनि आलासिफोरनिफ्राय मोननो हागोन। दा बेनिखायनो बेवहाय बे ओनसोलनि बा जिल्लानि सिङाव थानाय गासैबो गोजौ फरायसालि, गेजेर फरायसालिजों लोगोसे जिखिनि जुनियर बा सिनियर सेकेन्डारि फरायसालिफोर दङ, साफ्रोमबो फरायसाफ्रा बै दिनखालि जाहाथे हाबाफारियाव बाहागो लायो, बेखौ आङो दिनैनि खौरां मेलनि गेजेरजों बे आनजादनि गेजेरजों जोङो बुजिनो हाबाय जे सासे फरायसाया जिउआव जुदि जाफुंसार जानांगौब्ला गावनि रोंगौथिया बेसेबां लेखा फरायनायनि गेजेरजों जाफुंसारदों, बेखौ जोङो बुजिनो हायो, हमदांनो हायो। लेखाखौ फरायबाय थाबानो जाया जे सासे फरायसाया आनजादबो लिरनांगोन। आनजाद लिरोबासो बुजिगोन जे मिन्थिगोन आं बेसेबां माने गोरों जामारखो बा जोङो बेसेबां गियान लानो हामारखो। दा बेबायदियैनो दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु हिसाबै थाखो 9 आरो 10नि थाखाय टेलेन्ट सार्च एग्जाम बेबायदि खुंबोनाया देग्लाय 10थि जाबाय। आरो बे 10थि खेब खुंनायनि सिगाङावबो 9थिसिम जि खुंनाय जादों, बेवहाय जोङो बुजिदों जे थांनाय जि मेट्रिक आनजादफोर जानानै थांबाय, बे आनजादफ्राव जायफोरानोखि अल आसामनि गेजेराव बर' मिडियाम फरायनानै हाइस्ट माने मार्कस लानानै उथ्रिसार जानो हादों, बे फरायसाफ्रा बे टेलेन्ट सार्च एग्जामावबो टपाव दंखायोमोन। दा बिथांमोनखौ आरोबाव मोजांसिन रिजाल्ट खालामहोनो थाखाय नैबे टेलेन्ट सार्च एग्जामाव टप मोननायनि उनाव बिथांमोनखौ स्पेसियेल आरोबाव केयार लाबावनो हायो। आरो बे केयारनि गेजेरजों बे मेट्रिक आनजादखौ बांसिनै जोङो मोजाङै उथ्रिसार होनो हायो। आरो जोङो जोंनि आखायाव गोबां माने बेबायदि दायो तथ्य दङ जे जायफोर फरायसाफ्रा टेलेन्ट सार्चआव बाहागो लानानै टप आवग्रिनो हाबाय, बिथांमोना दिनै मेट्रिकआव मोजां मोजां मार्कस लाना उथ्रिनानै डक्टर, इन्जिनियार। बेबायदि माने फरायहैबाय। सोरबाबा आइएसनि थाखाय, इउपिएससि, एपिएससिनि थाखाय रेडि जानो हानाय बेबायदि फरायसाफोर जोंनियाव दायो दंसै। आरो बेजों सुबुं सम्पद जोङो बरननो हायो, जों बेखौ बुजिबाय। आरो बेनि थाखायनो बियो जोंनि थाखाय गोनांथि। आरो जोंनि फरायसाफ्राबो बेखौ मोजाङै गुरुत्थ' होनानै फरायलांबाय थायोबा आरो बाहागो लालांबाय थायोबा, बेजों जोङो बर' जाथिखौ उनाव इयुनाव सुबुं सम्पद सोरजिनायनि थाखाय मोनसे आयदा हिसाबै जोङो बर' हारियाव दाफामलांनो हागोन होननानै, दाफुंलांनो हागोन होननानै जोङो फोथायनाय दङ। माने।